दा बाथ्राया बेनो जोंहा गोजोनपुरि गामिनि जानानै जोबोद देरगानाय दङ। मानो होननानै बुङोबा दिनै नैबे बिरमन्टनि फिसाजो थानुश्री ब्रह्म बिथाङा जे फार्स्ट टाइमावनो बे 9 बोसोर बैसो एबा 9 बोसोर बैसोआवनो गावनि टाइकान्डु जेनाखि गेलेनाय बेखौ गेलेनानै दिनै फार्स्ट टाइमनि गेजेरावनो बियो डिस्ट्रिक्टनिफ्राय स्टेट लेभेलनिफ्राय नेशनेल लेभेलसिम देरहासार जानानै बियो गल्ड मेडेलिस्ट आरो ब्रन्ज मेडेल लानानै फैनो हादों। बे जोंनि गोजोनपुरि गामिनि थाखायल' नङा, आं सानो बेयो जोंनि क'क्राझार आरो स्टेटनिफ्रायबो आसाम स्टेटनिफ्रायबो जोबोद गोजोननाय आरो देरगाथाव बाथ्रा होननानै आं बुंनो नागिरो आरोखि। दा बेबादि बैसोनि थाखाय आं नुनायाव जिबनाव बियो आंनि थाखाय फार्स्ट टाइम जे बेबादि गथ'आ गावनि साहसजों आरो बिमा बिफानि थिननाय एबा साजेसनजों दिनै बे रोखोमनि साक्सेस जानो हानाया जोंनि थाखाय जोबोद माने देरजाथाव बाथ्रा होननानै आं सानो आरो नोंथांमोना जिहेतु मा उद्देश्य लानानै दिनै बे बिनानाव बा नानिखौ बरायदों? बरायनाया बेनो जे इयुनाव जाहाथे जोंनि अननाय आरो साजेसन एबा बोसोनखौ लानानै बिथाङा दावगालांबाय थानो हाथों। बियो जोंनि रावनिबो हेफाजाब एबा साजेसन मोनाबा बियो गोसोआ बायनो हागौ जे आंनि बेबायदि देरहासार जानायावबो रावबो आंनि सापर्ट गैया, आंखौ दिनैसिम जाबो रावबो माने साजेसन होनाय रावबो नुजाफैयाखै बेबायदि होननो हागौ। बेनि थाखायनो जोङो जोंनि गामिनिफ्राय आराम्भ' खालामनानै बिथांखौ जों बरायदों जाहाथे इयुनाव बिथांनि जेनाखि नाजानाय बेयो अरायबो साक्सेस जालांबाय थाथों। जों बिनि भबिष्यतखौ सिन्था खालामनानैनो दिनै गामिनि ज' जानानै जोंनि रायजोफ्रा बिथांखौ बरायदों।